खुलुमबाय। आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइखौ सुजुदों रोएलकिं बसुमतारिया। थुदो बिदिब्ला नोंथांमोना आंनि खन्थाइ आवरायनायखौ खोनासंलांदो। हाथि माथानि सोखो मोखो खानाय खाखो रैमालि आबौ बिखा बाखो। जुलि जाबाय आदाजों संसार जाबाय गोजोनै बोसोरनैसो सोखो मोखो। गथ'बो मोनबाय सानैसो अनसो गारबाय साननैसो बामसो बासो। गथ'बो मोनबाय सानैसो अनसो गारबाय साननैसो बामसो बासो। आखायाव लाबाय गोदान एन्ड्रइड मबाइल रायज्लायग्रा जाबाय रं नाम्बारजों एरसो एरसो खना खना मोथो मोथो। आदाजों बुजाबाय दोखो दोखो रायखुमा जाबाय सिखिरि सुबुंफोरजों खना खना। गारना खारबाय गथ' सानैखौ आयौ अना खाना।